लोगोफोर गिबियावनो बयखौबो खुलुमबाय आङो दा नै मा होनोमोनलाय इमारजेन्सि जाब्रबनाय आरोना मा होनोमोनलाय सरलपारायावहाय ज' बेरायहैनो नागिरदों दा सोर सोर थाङो आं नोंथांमोननो देखायनोसै आं दा थांग्रोनोसै लोगोफोर जों आगै सुइटिजों आंजों सौफैबाय जोङो दा दहाय जों भिडिअखौनो खालामबोआखै लामाया ओरैबायदि गाज्रि मुदुम जानानै जोङो भिडिअ लाबोआसै आरो दा आरो दंबावो खुसि जाबाय एबारहाय एकदम सरलपारानि भिउखौ नुफैबासो आं खुसि मोनखायो आरोना देखायलांसै फारि फारिनो जों दा सौफैबाय लकेसनावहाय जोङो फाइनालि नै सरलपारायाव सौफैमारबाय माने लामाया ओरैबायदि गाज्रि नालाय ओंखायनो आङो भिडिअखौनो लाबोनो मुदानो गाज्रि जाबोजोबखायो आरो ओमफ्राय सौफैनाय लोगो लोगो ओरैबायदि मोजां मोनबाय ओमफ्राय ओरैबायदि बुरजा जोंजोंहाय खिथाथ'वा आरोना आं दाहायसो डाइरेक्ट देखायगोन जा मोजां जानानै दङ नै भिउआ जों बेयावनो ओंखाम जालांगोन बेयावनो ज' माबा फैगोन नालाय ओंखायनो दा मा मोजां हो Gak bisa ya? Gede dan pupuk bilang balai. Kum, ayo jangan. Nah, gue dapat deh. Balai udah. Kok hati? Sudah aja. Sudah dikasih bas. Gue lah kasih deh. Belum keren. Murah. Masuk lugai. Nang raga tuh nang aja. Malaga tuh nang sudah misis kono oleh aja. Masuk. Lo aneh sih, mau saya zona. Pensiun kanan kan ada nih, nuan sini ada kanan kan. Gini deh ya. Ra bây giờ lại nếu mình đi làm vô nó cũng cũng sẽ ra ra 말은 좁스고 간 마스트니. 아, 사태야, 뭐 집에 있네, 집에. Hei tuh. Salah kasih juga. Pasti tuh udah naik pasti dia awak. Bây giờ hay ăn vào đây xem đây. Bây giờ. Hay được, ta khai chân đã. Hả? Wow, baru nih. Masih getau sepeda. Dengar. Spread. Wow, mana baju ya favorite. Oh, asal kau ada di sini bang? Oh, reels बानायबाय जोङो ओमफ्रायो मा होनोमोनलाय दा दुगैनो नागिरदों आरोना एसे थान्दा जाबाय नालाय दैयाबो ओमफ्राय दा दुगैनोसै ड्रेस चेन्ज खालामनानै दुगैनोसै आरोना लोगोफोर ओरैबायदि फुल इन्जय खालामखाबाय
ना ओरैबायदि हिट इन्जय लागासिनो जों रिलेक्स जेबो बुंथ'ला लोगो जों दसे इन्जय लानोसै सिरिनो र' प्लिज इन्जय गोबावजोंसो फैनो मोनो नालाय ओंखायनो सानसे फैनो मोननायावनो ओरैबायदि इन्जय खालामखाबाय जोङो जाला दा माजों फुगासिनो दङ आङो दैयावहाय सरलपारानि दैसा सेराव सरलपारानि दैसा सेराव बेखौनो नायनो हायो ओरैबायदि फ्रेस ओंखारबाय आं दा सानसेट जानानै आयो लोगो ओरैबायदि माने दुगैबाय ओंखाम जाबाय ओरैबायदि इन्जय खालामखाबाय जोङो फुरा रिल्स मा खालामगोन लोगोफोर जिखुनु जाया दा मोनाबायबो नालायथो दा जों थांफिननोसै होमबा आङो लोगोफोर बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै दाथ' माखौ देखायलांबावनो आङो लामा लामासो जालांखासिगोन नालाय लामायाबोथ' ओरैबायदि गाज्रिखा देखायथाव जाया नालाय